Mai chung tini kaisa video nugui nai belai kha khamjak and dukhu nanglaijak bini bagai chung joto hagra chakra rok chung je leaders rok chung joto milioi kaisa chung je Riang and Tripura বিশেষ করে जों তিনিও জায়গা কাইছা সিকন সা প্রেস মিট মা খাইখা যে তিনি जों जे नुगमानि नों आबो बेलाय बुखा खामजांनाय एबा दुखु नांजांनायखौ तांगै होनमाले तिनि जों काइसा पुरा फुल भिडिअ बनायनायखा एबा शर्टेज भिडिअ बो जों नायखा जेओ जागाव काहामाके साजाक दंगो जे ब्रु चाकमा त्रिपुरा जे ओ हावो ओ हानि बरगया बांलादेशनि बरग ओ हावो फायै बरग सुबुङै दंबायखा होनै जे सामाने आबुनो नुगैनाय जों बुखा दुखु नांनाय जों गान्देम खायनाय जों काइसा ओ जागाव मा आसुगो जों नुखा थांनाय अको सालो चिनि त्रिपुरा राज्यनि चिफ मिनिस्टार मानिक साहा बो साक साक से बांलादेशी अंगैसे तिनि हजाग्रि प्रोग्राम से बो तिनि अको रियांग रक बांलादेशी नै साइ थांका बिनि परे बतेबो तिनि बो ते हाइनो हाइते वैसा साजाखा ब्रो चांगमा त्रिपुरा हनैनाय कि तुरुक तुरुक के काइसा सिनि जे त्रिपुरा सारंग कि बुमुति टारगेट खाइ जागै दं त्रिपुरा राज्य बो पोजिशन बो जागाव थांना नायतं बो कंडीशन थांना नायतं आबो से जों सिना मुसुगो हाइसे तिनि काइसा न्यूज चैनल बाय काइसा कम्युनिटी नि साकावो एरें एरें कक सिलचा जागो लासिमुं फुनुक जागो अपमान फुनुक जागो आबो सिनि बागै बेलाय माने चिकन कक या कतर कक खाइसे आं एकटु परे अब ओ दांगुर टीवी नि उनार बायबो कक साका जे ओ क्लिप्स बुमुतै उल्टा ओ जेकब दमक रुइसे कक सावो आं बोनो साका जे काइसा न्यूज नं माने अब ताम बागै आतिके खलायखाने आं सोंमासे बो सावो जे जुति दांगुर टीवी नि एगेन्स्ट जुति कक साका आंके डिफर्मेशन केस रनाय हिनि साव नों कय जना त्रिपुरा कम्युनिटी कय जना रियांग नले नों जेला दाय मानाय बा डिफर्मेशन केस रुबै दांगुर टीवी नि बुसुकतुबो खमाता अंखा जे काइसे कम्युनिटी न नों याक्सि सुरसाय कक सानानि साबु नों आसो पावर रबा साबा आसो खमाता रबा आबुनि जवाब रना नांनाय हाइसे नों काइसा पेज सुइ रनाय जे आबो दांगुर टीवी नि एआई सनामै बाक्सा बाक्सा बरक भिडिअ खालायनाय रमाबाय आबो एपोलॉजी अंग या हाइसे नों ओपेनलि जुति निनि बुल हंगांगाय नों ओपेनलि आबो निनि बुल गसिना नांगो नों बुल गसिना सकां काइसा कम्युनिटी नि अपमान रइ दे नों बुल गसिनाय आबो दे निनि सिखा आबो दे निनि न्यूज चैनल सामं आबो तो निनि सामं याबले नों साक सांग सा तिप्रसानि बागै से दांगुर टीवी ने तिप्रसानि बागै गाके नों बाहायके दिनि आबाय भिडिअ सामं इमानबा जों फुल भिडिअ बो नायनायखा जों बार बार नायखा फुल भिडिअ नाय माने परेसे ओडिसी जाननो जों तिनि लाना नांगौ हाइसे जों तिनि जतनो पाल बाक्साके हायके तो जों लागला खामो जों तिनि आमहाय स्टेप लाना बनांगला खामो जुति दांगुर टीवी जुति बनिजुनो सागनो जुति तिप्रसा हानि वानसं गाकाय जों तो ओ हानि इंडियान ओ तिप्रा हानि बुसा जों ओ तिप्रानि सिटिजेन हनै जों तो प्रुफ रइनो दंगो नों दांगुर टीवी कि बांलादेशी दालाल दे दालालिया आबो नों प्रुफ रदि हाइसे नों प्रुफ रना नांनाय आबोनि जवाब नों रना नांनाय बुसक रां मानखाबा नों तिप्रा सारना आसक तिनि नों डिवाइडेड रुल पॉलिसीस नामै दं बुसक रांबाय नों सागना फालकाबा बुसक रांबाय नों तिनि तिप्रा सारना आसक अपमान फुनाङै दंबा साबो अधिकार रनो साबो राइज रुबा तिप्रा सारना आबायके सानाने आबो नुनो तो केबो रियानाबले नोंबो तो काइसा कम्युनिटी नि काइसा खदानि नोंबो काइसा तिप्रासा हानैना नोंबो खबजागै दंगाबले के नों खरकसा तिप्रासा तो नों बाहायके तिप्रासा बाय तिप्रासा हट नाङा नायबा आबो दिनिनि न्यूज चैनल नि सामं आबो दिनिनि दायित्व आबो दिनिनि कर्तव्य आबो दिनिनि तिप्रासाना हामजानाय तिनि रियांग ब्रो बार बार खायजां माने परे तिनि त्रिपुरा रकबो खायजाका बिनि परे तै कम्युनिटी फाइपायानो तिनि मक फायानो निनि जमातिया फायानो देबबुरमा फायानो कलय फायानो रांखल फायानो सब 19टा दफानो बांलादेशी नामै खिबिसिरि हाइसे आबो हाइके नरक चिनि तिप्रासा बिसिङनो जुद्ध फनाङै रसिनाय हट फनाङै रसिनाय हाइसे आबो हाइके खालाय माने न इमिजिएटली बन्द खालायनियं थं हायाके ओ साउथनि सिमी ऑल त्रिपुरा सभा कत चलेनाय जों सिरिं सिरिं तंगलागै बारो जुति जिनि साकाओ जुति आबो हाइके कक सिलचागै तंगो हुंकां गाय जों बो खरकसाव हानि बोसा अंगै
जोंनो ताम बागै अपमान फुनुजाक ताम बागै टारगेट फुनुजाक आबुनि जवाब से जों नायो आबुनि जवाब जोंनो आबुनि क्लियारिफाइ जोंनो रोना नांनाय दांगो टीवी नि उनात जेकब देबबर्मा तेओ जे सानाय खरकसा बोरै एंकार सेमली जमातिया मंगै खरकसा जे एंकार बरक खरंनाय आबुनि जवाब जोंनो रोना नांनाय हायसे आबुनि बागै जों जवाब नांगौ आबुनि दाखिनो सल्यूशन रोनांगौ हायाखे जों जवाब कटक अखरनाय आबुनि बागै जों रेडी तिनिनि बिसिङावनो जों डिसिजन लानाय एन्ड तिनिनि बिसिङावनो जों बुसुकटुकु तामखाय माननाय